लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआ जागोन माने जोंहानाव रुपुलुआ दंफायोमोन ना ओमफ्रायो बियो दायो थांसिगोन आरोना ओमफ्राय बेखौ सोर लांनो फैगोन आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै ओमफ्राय रुपुलुआ आंनो फैखालि जोंहानाव फैखालि आंनो लेस्रा लाबोदोंमोन ना ओमफ्राय आङो दिनै रुपुलुनो मोनसे बुस्थु हरफागोन आरोना जोंहाना बिदिनोसै जोंहा बेयाव थांब्ला माबा मोनसेसो हरफायो आरो बेनिफ्रायबो बेयाव फैब्ला माबा माबिसो हरफायो ओमफ्राय आङो बेनो हरनो जेबो गैथारा ओमफ्राय मोनसे बुस्थु हरफागोन आङो बेखौनो आङो देखायनो नागिरदों र' बैयावहाय दोनदों मा हरगोन आङो बेनो बाथोन देना जानो थाखाय आङो दुन्दिया हरनो नागिरदों दुन्दिया नै फुना लायबाय आङो हाग्रा बंग्रा बेखौ हरगोन आरोना आङो रुपुलुनो बेयाव थाथोंसै निकिता फाय भिडिअआव नुजानोबा फाय खारबो जोंहानि आयौ मासे सानस्लिस्लि नुदों आंखौलाय जोंहानि न' खाथिनि आरोना निकिता बर' मा जादों गय जादों मोजाङै निकिता जोंहानि न' खाथिनि निकिता जोंहानाव बिदिनो खामानिफोर फिसा फिनला मावफैबाय थायो आरोना आंबालाय खानायाबो गोजाथार नोंना हाय होनना बुंब्रा माहाय हाय होनना बुंदों हाय गोजां बोथोर जाथारबाय न' लोगोफोर जा मोजां मोनखायो आङो गोजां बोथोर जाबाथाय गुदुं ड्रेस गाननानै बेरायनो बिराद मोजां मोनो बेरायनो माने ओरैनो थानोबो मोजां मोनो आरोना गुदुं ड्रेस गाननानै ओमफ्राय आङो फिथाबो बायनानै हरगोन रुपुलुनो बै सेन्टारावहाय जोंनि खाथियाव सुदेम सेन्टार होननाय दङ आं फिथा फानो ओमफ्राय आङो फिथाबो बायनानै हरगोन रुपुलुनो दे बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ जायफोरा नायनो गोसो नायलायदो आंनाथ' भिडिअआ जाब्बाखासो जाखायोना लोगोफोर माथो खालामनो लोगोफोर आं जेरावबो थाङाना एसेबां न'आवनो थाबाय थायो न'आवनो थाबाय थानानैनो बेबायदिनो जाला माला भिडिअ बानायलाबाय थायो आङो भिडिअ बानायनो बिराद मोजां मोनो लोगोफोर आंनि भिडिअआथ' बांद्राय भिउ जाखाया बांद्राय माने भिउआनो जाखाथारा जायाब्लाबो आङो जेबो मोना जिखि जाया आंना भिडिअआ सेभ जानानै थानांगौ मेम'रि जानानै थानांगौ जाहाथे आङो देनां बुरै जाब्ला आं बेखौनो नायफिनबाय थानो हायो बिदि हिसाबैसो खालामो आरोना आङो लोगोफोर आंनाथ' भिउआनो जास्राया अब्लाबो आं जेबो मोना ओमफ्राय नै आं दिनै खानायाव कालार फुनदोंमोन नालाय सिम्पोलसो फुनदों बांद्राय फुनाखै आरोना गल्डेन कालार फुनदोंमोन ओमफ्राय नांदों एसे नांदों नै रुपुला थाङो रेडि जाबाय नै निमन्त्रानो ना थफ्ला जाबाय आङो निमन्त्र ओमफ्राय बैयाव फिथा बायनांगोनसै दोनलांसै लोगोफोर रुपुलखौ ससे हाँ खारु फिनबाय निकिता माबा मारि नै आदाया लांफैदों रुपुलखौ ए ओइथिंसो दां उदैया ओमफ्रायथ' नोंथ' गाखोथ' दा ओमफ्राय बै सेन्टाराव रुपुलनो फिथा बायना हरनोसै आङो आबौनि दंखायो दुनिया दाखालि लाबोनाय फिथा नोंसोरो मायो थाइबा दंखायो फैसा मा बुस्थु सिंग्रा गुदुं फिथा बानायनाय साबायलायनोसै सिबिंनि न' सिबिंनि ओइ थां साहा लोंनो मोनबा मानो लोंफायाखै दख'मानि आंबो हरनो मोना ने मोनसेया मोनबायदां साहा लोंदो साहा लोंनानै नांगौ फिथा जानोलाय फिथायानो मोनाखैलै नै